आं गथ'खौ लानानै आं रायजोनियाव आं हाबा लाहैनो हानाय नङा होननानै आं गाबदों आं लाजिनानै आं फाग्लि बादियाव साव मोनदों गोसोखौ आं हुब्बारि गेजेराव आं खारलांदों आं हुब्बारि गेजेराव खारलांनानै आं गाबलाबायदों आंखौ मानो बिदि अपमान होनो थामथिम जाखोनो होननानै आं गाबदों आंनि गोरबोनि दुखुखौ मोनथियाखै रागा देखायदों आंखौ बेबादिनो जानानै थांनायनि उनाव संसार जानो नाजाबाय नाथाय सिङाव मा जादों आं जेबो मोनथिया बिमा बिफाया हरै बुंहरो जोंनियाव नोङो हौवा जानानै हिनजावनि न'आवहाय नोङो हाबा खुंहैबाय लाजियासै गोरजिया जाहैबाय नोङो नैबेफोरबादि राव बुंहरनायखौ गावनि खुगानिफ्रायनो आं खोनानो मोनदों गावनो बुंना लानायफोरखौ आंखौ बुंबाय थादों ससियेल मिडिया नोंसिनि बिमा बिफानि नङा ससियेल मिडियाहाय नोंसिनि बिमा बिफानि नङा यस आदै आरो मादैमोन ससियेल मिडियानो जाहैबाय जोंहानि आबै आबौ दादा बाजै आब'मोननिसो अ माय गड जोंहानि बिहाव बिखुमजो गालांनाय सिगांनि माने मा होनो आबै आबौमोना माने गालांनाय जोंहानि बियो ससियेल मिडियासो बुजिबा माने दादानि दादाफोर दादा माने आबौनि आबौ माने जेरैहाय माने एनआरसियावहाय जेरैहाय नाम नायगिरदोंमोन ना थिग एफोरबायदिसो बे ससियेल मिडिया माने जोंनि एबा मा जोंहानि नोंसानि बिमा बिफानि नङा बियो जायफोरबा गियान होफैदों ससियेल मिडियायावहाय नोंसोरो लेथ्रा खालामबाय ससियेल मिडियायावहाय नोंसोरनि काहानिफोरखौहाय मा होनो पाब्लिकफोरनोहाय खिन्थानाङा एबा ससियेल मिडियाफोरावहाय लाबोनाङा होननाया एक्सुअलि बियो गावनि गोसोसो बियो ससियेल मिडियायाव बियो गावनि पेज गावनि गोसो बायदि भिडिअ लाबोगोन ना गावनि न'खरनि प्रब्लेमखौ खिन्थागोन ना गावनि मा होनो गावनि न'खरनि ब्लग खिन्थागोन ना निउसनि ब्लग खिन्थागोन ना मानि ब्लग खिन्थागोन बियो गावनि गोसो बियो गावनि काहानि खिन्थानो थाखाय बियो गावनि गोसो बिखौहाय रावबो बुंनानै बिखौहाय बन्द खालामनो हाया आरो बिथाङा लाबोखागोन ससियेल मिडिया नालाय व्हाट द मिनिं अफ द ससियेल मिडियानो जाहैबाय बयनिबो खोथाखौहाय मिन्थिहोनाय निउस खोथाखौहाय मिन्थिहोनाय बेलेगाहाय अबाव थांदों अबाव बेरायहैदों मा जादों मा जायाखै अबाव खिदों अबाव खियाखै सोरखौ लादों सोरखौ लायाखै सोरनि हिनजाव हौवा मा जालायदों मा जालायाखै बैफोरबायदिखौ नायनो थाखायनो मोनसे ससियेल मिडिया आरो दिनैहाय एग्जाम्पलाव हिन्दीफ्रावबो आं बुंनि गोबां फलोवार्स गिदिर गोनां मिलियन्स फलोवार्स गोनां ट्रिलियन फलोवार्स गोनां नोंथांमोना मा जायफोरबा गियान होयो बै इउके राइडारमोननि खाथियावहाय नोंथांमोना नैबे आसुगुरनि समाननिबो जेबो मैलु गैया जायबा इउके राइडार नाम्बार 1 मट' ब्लगार एबा मा राइडार बिथांमोनाबो दिनै गावनि न'खरनि जायबा जाथाय जानानै थांनाय बैफोरबायदि जाथायफोरखौहाय इउटुब एबा मा फेसबुक ससियेल मिडियानि थ्रुयैहाय बिथांमोनाबो शेयार खालामलायबाय थायो अब्ला साननानै नाय बैफोरबायदि मानसियानो एसेबां मिलियन्स फलोवार्स गोनां एबा साबस्क्राइबार गोनां मानसिफोरानो गावनि मा होनो जायबा इउके राइडारनि जायबा हिनजावा दा मा जादों होनबाथाय माने इउके राइडारजोंहाय माने बेले बेजे जानानै माने खारां जानानै दङ माने इउके राइडारनि हिनजावाहाय बेलेग हौवाखौहाय गोसोहैदोंनो ओमफ्राय दा बिनिनो डाइभर्स जालायनानै बिथांमोनाबो गावनि फेमिलिनि एबा गावनि माने मा जालायबाय थादों बिसोरनि न'खरफोरावहाय बैफोर खोथाफोरखौहाय बुंनाय जायो बुजिबाय ससियेल मिडिया बिखौ बुङो ससियेल मिडिया बियो गावनि गोसोसो नोङो नायगोन नाया बियो नोंनि गोसो नों बायदि मानसिया जुदि सासेया नायाबाबो बेखौ ब्लक खालामनानै दोनबाबो बेहा जेबो खमि जाया नों सासे जेरैहाय जुदि नों बिखौहाय ब्लक खालामनानै दोनो एबा नों बिनि भिडिअखौ नायाबाबो जेरैहाय ब्रह्मपुत्रनिफ्राय बाल्थिंसे दै खावबाथाय माने जेबो फाराग थायाना थिग एफोरबायदिनो नों नायगोन नाया बिनि भिडिअखौ नों ब्लक खालामो मायो बियो नोंनि गोसोसो नों नायाबाबो बेहा जेबो लसआनो गैया 1% लस गैया एबा मा आसुगुर बिजौनिबो लस गैया बिनिखायनो जुदि नोङो नायनो गोसो गैया नों माने बेखौ नोङो ब्लक खालामनानै दोन बियो नोंनि गोसो मानोना बिसोर नोंखौहाय नाय होननानै फर्स खालामफैयाखै एबा जबरदस्ति खालामफैयाखै दिनैहाय इउके राइडारमोन बायदियानो ओमफ्राय इउके राइडार ओमफ्राय हिन्दीयावहाय गोबां इफोरबायदि दंमोन गावनि ससियेल गावनि न'खरनि
मा होनो जाथायफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय खिन्थाबाय थानाय गोबां दं दाबो जायबा मा होनो हिन्दीफ्रावबो बिथांमोनाबो ओरैबायदि करल टाका खामायो मासाव अब्लाबो बिथांमोना मा दिनैहाय ससियेल मिडियायावहाय गावनि प्रब्लेमखौहाय खिन्थाफैबाय थायो अब्ला साननानै नाय बिथांमोन बायदियानो बेफोरबायदि एबा जों मा बिथांमोननि खाथियाव एबा नोङो एबा आं बिथांमोननि खाथियाव जोङो आसुगुर गावगासिबो गैया जोङो मिथिबाय जों आसुगुर फिसौनिबो जोङो मैलु गैया बिथांमोननि खाथियावहाय अब्ला साननानै नाय ससियेल मिडियाहाय बियो गावनि गोसो बायदि बियो भिडिअ लाबोगोन नों नायो नाया बियो नोंनि गोसो खायसे इउटुबारफोरनि बुंनाय खोथा आरोना नङाबा बिसोरनि भिडिअखौ जुदि बैसोर मानसिफ्राहाय लाबोआबा घन्टा भिउसानो गैया नङाबा लासिंसिंनो ओरैनो बुंफ्लानाय जायो आरो ओरैबायदि दङ नायनाय जुदि बिसोरनि भिडिअखौ जुदि लाबोआबा थांलाय नायनानै लाहैलाय 1 लाख 2 लाख 3 लाख फलोवार्स गोनांफ्राबो जुदि एमजे आरो प्रितिमोननि भिडिअ लाबोआबा गैया घन्टा 1000आनो जेने तेने 2000 माने जेने तेने 1000आसो फैबाय 2000 नङाबा जेने तेने 3000 भिउस बिसोरनि भिडिअ लाबोनाय लोगो लोगोनाय 1 लाख 2 लाख भिउसाहाय माबोरै दावखोगोन ओरैनो माने बुंफ्लासिगोन आरो जे ससियेल मिडिया नोंसोरनि नङा नोंसिनि दावराव दावसिखौहाय खोनासंनो बाबाय नोंसोरखौहाय नायनो हाला खायसेफ्राहाय लासिं नङाबा बिसोरनि भिडिअ लाबोआ माने भिउसानो फैजाया दोन फलोवार्सफोरखौहाय 1 लाख 2 लाख खिन्थु घन्टा लेहरा भिउसानो फैजाया आरो जायफोरबा बुंदोंना इसोरबो मोजांसो मोनदों जे बेफोरबायदि कन्ट्रभार्सि जालायबाय थाबा हामगौ होननानै इसोरबो मोजांसो मोनो माने गावखौ एसे मोजां खिन्थानो थाखाय ओरैनो बुंफ्लानानै होयो आरो माने साजों नङाबा मानसिया ओरैजाय उनावहाय मोजांसो मोनगासिनो मानि थाखाय मोजां मोनदों होनोबाथाय जुदि बिसोरनि भिडिअ लाबोआबा भिउसानो फैया डलारालाय अबेनिफ्राय जानो भिउस फैयाबाथाय लासिं दोनदों 1 लाख 2 लाख गाहाम फलोवार्सफोर खिन्थु भिडिअ आपलड होबाथाय भिउसानो गैया घन्टा लासिंसो मोनोलाय समावहाय जुदि बिसोरनि भिडिअ लाबोनाय लोगो लोगो एमजे आरो प्रितिमोननि भिडिअ लाबोनाय लोगो लोगो ओरैबायदि भिउसाहाय दावखोसिगोन ना बिसोरनाय माने बेफोरबायदि जायो माने खायसेफ्राहाय बुङो जे ससियेल मिडियाहाय नोंसिनि बिमा बिफानि नङा नोंसिनि काहानिफोरखौ जोङो नायनो बाबाय खायसे इउटुबारफ्राहाय गोबां इउटुबारफ्रा दङ बेफोरबायदि बुंदों खिन्थु नायहैलाय बिसोरनि भिडिअखौ लाबोबाथाय बिसोरो घन्टा भिउसानो फैया 0 भिउस 0 1 लाख फलोवार्स 2 लाख फलोवार्स गाहाम थागोन बेसे भिउस फैगोन 1000 2000 माने ओरैनो बुंफ्लासिगोन आरो माने गावखौहाय मोजां खिन्थानो थाखाय एमजे आरो प्रितिनि भिडिअ लाबोआबा 1 लाख 2 लाख फलोवार्स दोनगोन खि फुद्दा भिउस जानो फैजाया 1000 2000 जेने तेनेबा मालाबा 3000 बेफोरबायदि भिउस फैयो फलोवार्सफोरखौहाय दोनगोन 2 लाख 3 लाख लासिं ओरैनो बुंफ्लानायफोरखौहाय बादो नोंसोरबो मोजांसो मोनखायो जेसेबांबो ससियेल वार्कार ससियेल मिडियायावहाय खामानि मावदों ना इसोरबो मोजांसो मोनो दिनैहाय आलु बायदिखौहाय नाय फलोवार्सआनो गैया होमबाबो बोरै भिउस फैयो नाय नोंसिना एसेबां फलोवार्स थाबाबो घन्टा भिउसानो फैजाया लाजिनांगौ एसे लाजिनांगौ एक्चुअलि ससियेल मिडियाहाय बयनिबो बिमा बिफाफोरनिबो नङा बैसोरनिबो नङा एबा जाय बुंदों नोंसोरनि बिमा बिफानि नङा नामा होननानै बिसोरनिबो नङा मानि थाखाय बुङोबा बे ससियेल मिडिया बेयावहाय गासिबो खोथाफोरखौनो शेयार खालामनाय जायो सोरबा फेमिलिनि होयो दिनैहाय सानना नाय दिनैहाय इउके राइडारमोन बायदियाबो गावनि फेमिलिनि न'खौहाय गावनि फेमिलिनि जाथायफोरखौहाय खिन्थाबाय थायो सिगांबो जायबा मा होनो ओइ बे सासे दंमोन ना हिनजाव बिथांमोनाबो न'आव नांलाय खमलाय जानानै बेफोर खोथाफोरखौहाय ससियेल मिडियायावहाय शेयार खालामो जायबा मा होनो इउके राइडार बिखौथ' बयबो सिनायखायो इन्डियायावहाय जायबा दा माने दाइभर जाहां बिनि हिनजावहाय बेलेगजोंहाय माने थांबाय दायो माने जाय एक्सिडेन्ट जानानै थैनोबो नागिरदोंमोन ना मानसिया आरो बिखौहाय बयबो सिनायखायो इन्डियायावहाय बेनो जाबाय नाम्बार 1 ब्लगारावहाय एबा मा राइडारावहाय इउके राइडार बिथाङा नाम्बार 1 ब्लगार खिन्थु दिनै मा बिथांनि जायबा ससियेल मिडिया माने बिथांनि जायबा न'खरनि
खोथा जाबाय थानाय हिनजाव हौवा बिथांमोनाबो दिनै ससियेल मिडियायावहाय शेयार खालामबाय थायो बुजिबाय बिथांमोनाबो शेयार खालामबाय थायो एक्चुअली बुङो मा न'नि सोरबा निउस होयो सोरबा ब्लग होयो सोरबा गावनि न'खरनि ब्लग होयो सोरबा गावनि न'खरनि जानाय लोंनायफोरखौ होयो बियो गावबा गावनि गोसोसो ससियेल मिडियायावहाय नों जुदि एसेबांबो जुदि नायनो गोसो गैथाराबा नोङो बिखौहाय ब्लग खालामनानै दोननो हायो नोङो जेबो खोथा गैया नोङो जुदि बिखौहाय ब्लग खालामनानै दोनबाबो नों बायदि सासे मानसिया थांबाबो बिनि भिडिअखौ नायाबाबो बेहा जेबो एफेक्ट गोलैया बिनिखायनो जुदि नोङो नायनो बादोंबा जाय मानसिखौ नायनो बादों बिखौ नोङो ब्लक खालामनानै दोन बेवहाय जेबो खोथा गैया नों बेवहाय जेबो बुंनांगौ गैया बेवहाय सैमा बायदि सोंनांगौ जेबो गोनांथि गैया बे गावनि इउटुब चेनेल गावनि चेनेल बेयो मा लाबोखागोन गावनि न'खरनियानो जा गावनि न'खरनि जाथायानो जा गावनि न'खरनि फेमिलिनि ब्लगानो जा निउसआनो जा बिथाङाहाय लाबोखागोन मानोना बियो बिथांनि पेज बुजिबाय बेखौ रावबो बुंनानै जेबो माने इखौहाय बादा खालामनो हाया ओमफ्राय जायबा गियानि गुरु बिथांमोना बुंनो फैदों जे ससियेल मिडियाखौहाय एमजे आरो प्रितिमोनाहाय लेथ्रा खालामनो फैदों गन्दा खालामनो फैदों एबा माने लेथ्रा डास्टबिन खालामनो फैदों आरो अब्ला आं नोंखौ बुंनि जायबा ससियेल मिडियायाव जे ब्रा पेन्टि जे गाननानै जे भिडिअ बानायगासिनो गावनि सोलेरखौ जे खिन्था गावनि सोलेरखौ जे खिन्था जे भिडिअ बानायगासिनो बर' हिन्जावफ्राहाय गोबां बर' हिन्जावफ्रानो सोरबा बिखायाव टाटु लानाय सोरबा मा होनो ब्रा पेन्टि गाननानै टाटु साटु आथिं आखाइ बिखा सिखा गासैयावबो टाटु लानानै ब्रा पेन्टि लानानै बावखुंग्रि अबावबा सापात बागान अबावबा टाउन गिदिंलाबायनाय हिन्जावफ्राहाय बर' हिन्जावफ्रा सोरबा रेन्डिफ्राहाय माने मा होनो टाटु साटु फुननानै अपेन गिदिंलाबायनायफ्राहाय बिसोरसो ससियेल मिडियाखौहाय माने लेथ्रा खालामदों दिनै एमजे मोन बायदिया ससियेल मिडियाखौहाय लेथ्रा खालामाखै जुदि ससियेल मिडियाखौहाय लेथ्रा खालामदों होनबा बैफोरबायदि हिन्जावफ्रासो गावनि सोलेरखौहाय खिन्थाहां जेबो मा होनो ब्रा पेन्टि गाननानै भिडिअ बानायनाय टाटु साटु लानानै रेन्डिफोर ओंखारलाबायनाय बैफोरबायदि मानसिफ्रासो खालामदों ओमफ्राय फार्स्ट अफ अल मा होनो जायबा मा होनो माबा मोनसे बुंनो नागिरदोंमोन आं मासथिनि बावलायलांबायसो खेला बिनिफ्राय इन्स्टाग्रामखौथ' दा नायखा इन्स्टाग्रामावथ' दा नायखा खालि गावनि सिख्लाफ्राहाय गावनि बुस्थुल' खिन्थानाय गावनि थाइगिर फिथाइखौल' ओरैबायदि गिदिर माने खालामनानै खिन्थानाय सेंग्राफोरखौहाय लफाय होनाय बेफोरबायदिल' इन्स्टाग्रामखौ मालाबाबो इउज दा खालामखा बरबाद इन्स्टाग्राम ओमफ्राय क्रम भिडिअ बै जनिसिन मोननि भिडिअ मिया कालिफा मोननि भिडिअ एकदम सेम इन्स्टाग्राम आरो क्रम जेबो फारागानो गैया बैफोरबायदिफ्रासो ससियेल मिडियाखौहाय माने लेथ्रा खालामदों दिनै ससियेल मिडिया लेथ्रा खालामनाया एमजे आरो प्रितिमोन बायदि बिथांमोनाहाय नङा जाय बुंदों नोंसोर एसे मेगनखौहाय खेवनानै नाय स' आङो आदै आरो मादैमोन आं पेजखौहाय आं मा होनो भिडिअखौहाय आं बारा गोलाव खालामला नोंथांमोनाहाय मा होनो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाबो मोनाखैबाबो नोंथांमोनाहाय पेजखौहाय फल' खालामनानै होयो प्लिज नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायगोन नाया आं बेखौ आं बुंनो थाखाय खिन्थु मा अननानै नोंथांमोनाहाय नैबे रियेल आलु पेजखौहाय प्लिज अननानै फल' खालामनानै होथार आरो इउटुब चेनेलखौहाय प्लिज अननानै साबसक्राइब खालामनानै होथार ओमफ्राय रियेल आलु पेजखौ प्लिज बुङो आङो फल' खालामनानै होथार नोंथांमोनाहाय प्लिज फल' खालामनानै होदो फल' खालामालासिनो दाथां नोंथांमोना जेसेबांबो साफ्रामबो नायदों अननानै प्लिज फल' खालामनानै हो स' आं दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय अननानै जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ शेयार खालामोबा खालामनो हागोन खिन्थु फल'खौथ' खालामथार आरोना शेयारफोर खालामगोन खालामा नोंथांमोननि गोसो खिन्थु फल'खौहाय खालामथार आरो जै साफ्रोमबो मानोना आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोना फार्स्ट अफ अल नुहैनाय बायदिनो स' आं नैबे भिडिअखौ बारा गोलाव खालामथ'ला थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय बिनिफ्राय मा नेक्स्ट भिडिअ आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन लाभ इउ अल अफ इउ